लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे आपडेट्स लानानै फैलायबाय दा जोंहा बे भाइराल्स भिडिअनि सायावनो जोंहा भाइराल्स भिडिअ हगारग्राफोरखौ समाजनि गेजेराव फोसाबनायनि सायावहाय जोंहा बिथां बर'निनो फावखुंगुर गोदोनिफ्रायनो फावखुंगुर फेस्ला फावखुंगुरबो लायो बिथां मेन्डेला बिथाङाहाय मा गोख्रों बिबुंथि होखो नोंथांमोना नायना लादो आरोखि बे भिडिअनि गेजेरजोंहाय आं दा भिडिअनि क्लिप्सखौहाय दिन्थिनो हानोसै आं दिनै ओरैनो जास्ट नर्मेल भिडिअ लाबोनाय जाबाय लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौहाय नायना लाबानो जाबाय आरो गोख्रों बे मेन्डेला बिथांनि बिबुंथिखौ बिथाङा मा खेंफोरथि होखो बिथांनि बिबुंथिखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो आरोखि नङा होमबा लोगोफोर गिबियावनो गेजेरजों जोंनि नांगौनि थाखाय जोङो जेनेबा ओंखारनो गोनां जायो आरो ना दा जेनेबा जिखिनि जेनेबा दख'ना फैला फैला मोसानायनि जाखिनि जेनेबा दावराव दावसि जागासिनो आरो ना बिनि बागै सारा मा होननो सानो गिबियावनो बिनानावसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाहैबाय दिनै आं थारैनो जोबोद मोजां मोनदों जाय हिन्जावसाफ्रा बा जाय आइजोफ्रा गाज्रि भिडिअ बानायदोंमोन भिउस आरो लाइक्स आरो शेयारनि थाखाय दिनै बिथांमोना प्रेसार मोननायावनो जा बा गावनि बुजिनायावनो जा दिनै बिथांमोना बुजिनानै गावखौ दिनै गावबा गावनि फेसआव निमाहा बिदों बेखौ आं जोबोद मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि समाजाव आइजो माहारि जोंनि बर' माहारि जिखिनि लेथ्रा लेथ्रा दख'ना फैखानानै बा गावनि सोलेरखौ दिन्थिनानै जिखिनि भिडिअ बानायबाय बियो गावनि न'खर गावनि समाज बेफोरखौ थारैनो जोबोद गुबुंले खालामदों लोगोसेनो समाजाव जाखांफुनाय आइजोफोर समाजाव जाखांनाय लाइमोनफोर बिथांमोना थारैनो नुनानैबो जोबोद खस्थ' मोनदों आरो जाय बिथांमोना गोसो लोरबां लाइक आरो शेयार खालामनाय कमेन्ट खालामनाय बेफोरखौनो नोजोर लानानै बिथांमोना जायफोरा गोसो लोरबां माथो बिदि खालामबासो कमेन्ट मोनो बिनि थाखाय जोबोद थुलुंगाखांनानै बेफोरबायदिखौनो खालामनाय दंमोन आरो जानो हागौ समाजफोराबो रावबो बुंलायनो बोलो मोनाखैमोन दिनै बुंबाय बिनि थाखाय जायफोर बुंग्रा जायफोर सांग्रां खालामग्रा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय दिनै जोङो गावनि भिउस मोननो थाखाय लाइक्स मोननो थाखाय जिखिनि गाज्रि गाज्रि भिडिअ बानायबाय दिनै जानो हागौ बिथांमोना बुजिबाय आरो दिनै जानो हागौ समाजाबो जोबोद मोजां मोनदों आसा खालामो बिथांमोननि बुजिनायावनो इयुन जोलैनि जायफोरा थुलुंगा मोनदोंमोन बिथांमोनाबो दिनै बे हाबाफारिखौ बा बिदि खालामनायखौ जालदाब गारबाय आं आसा खालामगोन साफ्रोमबो बर' आइजो साफ्रोमबो जाखांफुनाय लाइमोनफोरा बेफोरबायदिखौ दा खालामसै मानो होनबा जोंनि समाजाव दिनै जिखिनि जोङो सोदोमस्रि गैयै सममोन दिनै जों गोबां सोदोमस्रियाव फैबाय दिनै गोबां गोरों मानसि ओंखारबोबाय बेनिखायनो जोङो दिनै सोद्रोम समाजाव गोरों गोरा थानाय समाव बेफोरबायदिखौ जुदि नुबाय थायोब्ला जोंनि गोसोआ गाबखाङो बा इयुननि लाइमोन हिन्जावफोर आइजो माहारिफोर बिथांमोननि सायाव जोंहा गिनाय फैयो दा बेनिखायनो दिनैनि दिनाव जायफ्रा निमाहा बिबाय बिथांमोननिसिमबो आं जोबोद आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जायो।